Que mexe com a mente, quem tá presente, as novinhas salientes, se colocando e se joga pra gente. Vai fazer assim pra ela. Vai com o bumbum tam tam, vem com o bumbum tam tam tam, desce o bumbum tam tam, vem desce o bumbum tam tam tam, desce o bumbum tam tam, vem desce o bumbum. Vai com o bumbum, vem com o... Oh, Singra berimpresa menaibar. Lisa, दानिया नों सोंफिनदो एबार नोंजों गोसोआ गोरोबदोंना गोरोबाखै नोंनि मोसानायखौ मोजां मोनदोंना मोनाखै सोंहरफिनदो आंनि जिउनि अनजालु आंनि मोसानायखौ माबायदि मोजां मोनदों मोजां मोनबायनो होमबा नोंसोर सानैजों मोसानांसिगोन एबारहाय नोंसोर एबार सानैजों मोसानांसिगोन दे जागोन रमान्टिक बांद्राय स्ल'खौ नङा सार आं बांद्राय स्ल' मोसानो रोङा जेखुनु नोंसोर मोजां मोनलायनायनि सानजों आखाइ हमनानैनो मोसानांसिगोन दे जागोन जों नायनो लुबैथारबाय सेंग्राफोर नायनो लुबैयाखै नामा सिख्लाफ्रालाय दे मिउजिक दामनानै हो माइकखौ दोनसै आं बेयाव अ दोनदो जाबाय जाबाय जाबाय